जोबोद खस्थ'नि गेजेरजोंबाबो जोङो दिनै हाबायाव माने नुजाफैथारदों। गोजोननाय मोनदों ब्रादार जेम्सनि हाबायावहाय सफैनो हानानैहाय। थेंक इउ। नै दा जोंनिया चिरांनिफ्राय ब्रादार जोंनि बर्मा कलेजनि सार चित्तरन्जन मुसाहारि, बेनिफ्राय डक्टर कबिता रानसियारि सारमोनजोंनो फोरोंजानो मोनदोंमोन। बेनिफ्राय दिनै आंनि वेडिं रिसेपसनावबो माने सारमोनहा नुजाथिहोबाय, जोबोर गोजोननाय मोनदों सारमोनखौ लोगो मोननानै। आरो बेजों लोगोसे गासैबो एसेबां गोजान गोजाननिफ्राय फैदों, दा दायो बिसोरजों सावरायसिगोन आङो। थेवब्लाबो मेदाम खेबसेबाव जेबो नङा आंनि नोंसोरनि बाजै सारमोनजोंनो 3 बोसोर खामानि मावदों। बेनिफ्राय दा गुबुनाव थांथ'बाय। Boma kagawin Video nama? Mencilale pengbayar. Bora zadang biryaniya. Bora zadang. Optasni cakapaya. Optasni cakapaya. Jangan pengbayar. Ontau tahu nih. Kerja mana deh pengbayar? Mana mana zara? Sedih nuzafai deh. Mana mampu unda? Jangan dar. Sedih nuzafai deh. Kami apa? Berat siap. Nuzafai deh. Entah kayaknya berat siap. Tolong apa? Menciang. First time live lo, mana habis biryani muzafai? First time kah? Itu muzafai sebida bukan? Record orang ni frey. Sanggup tak sudah? Oh. Jangan nanggur. Ya besar. Tananggur leh mungkin. Jangan rezeki jauh dia besar nanti. Oh, mesti singgah bukan? Singgah das video. Angku thai thang na buma labdeng. Bezeng dia rasa tu buma lana bideng. Angku kau nasi bideng. Menabili sama dose som जोंखौ रंजाहोफैनायनि थाखाय आरो एसेबां अखा बांखानि गेजेराव जाय जायगायाव दिनै जोंनि गोथार जुलिनि रिसेपसनाव अखाया माने खारफिनलांजोबबाय। ओरैबायदि अखा हानो दंमोन दिनै माने हायासै। बे खन्द'आव जोबोर हानो गोनां दंमोन आरोना, बारजों बुस्रांलांजोबबाय। दा गोजोननाय थाबाय दा। जय जेमसि गोथार जुलिनि। जय जेमसि गोथार जुलिनि। आलासि सासे मोनफैनानै दङ जोंनि बे बाक्सा जिल्लानिनो बयनिख्रुइबो टपआव थानाय स्क्रिप्ट राइटार, डिरेक्टर, लोगोसेनो प्रडिउसार बिथाङानो जाहैबाय जोंनि बे ओनसोलनिनो नोंथांमोनजों बयजोंबो सिनायजानाय मानाव गेदेर पंकज लाहारी सार। बिथां पंकज लाहारी सारा जोंनि गेजेराव मोनफैनानै दङ। बेनिखायनो बिथां जेम्स मुसाहारि हौवा गोदाना गावनि गोरबोनिफ्राय बिथां पंकज लाहारी सारनो मोनसे अन्नायनि नेरसोन अन्थोब हरनो नागिरदों। बेनिखायनो नोंथांमोना बयबो जाहाथे आखाइ खबनानै हेफाजाब होयो आरो दा जोङो बिथां पंकज सारखौ बिथां जेम्स मुसाहारि हौवा गोदाननिफ्राय जि अन्थोब हरनो नागिरदों बेखौ
आजावफैगोन होननानै आङो नोंथांमोननि सेराव फोजावबाय। लोगोसे जोंहा हौवा गोदाना फंनैसो बुंनो नागिरदों। गोजोननाय थाबाय आदा पंकजजों जों बोरमा कलेजाव लोगो मोनदोंमोन 2008 निफ्राय। बेनिफ्राय 2014 आव जों जोखोम फिल्म बानायदों। आं आदाखौ कल खालामदों कंगनिफ्राय, आदा पंकज फिल्म बानायनांगौ होननानै। बेनिफ्राय रायज्लायनानै जोङो सानैजों 2014 आव जोङो लोगो नांनानै मोनसे फिल्म बानायदों। दिनै आंनि बे गोथार जुलिनि रिसेपसनाव आदा पंकजआ, गासै आदा पंकजनि फेमिलिया आंनिसिम नुजाफैनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि फेमिलिनिफ्राय गोजोननाय थाबाय। बेनिफ्राय आं आदा पंकजनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिसा माबा मोनसे बुस्थु हरनायदों, बेखौनो आदाया गिदिर साननानै लाबानो जाबाय। बेहाय जा जेम्स फंबायनि गोथार जुलियाव नुजाथिफैनानै गासै रायजो राजाफोरनिसिम मोनाबिलिनि आरो बैसागोनि अननाय आरो सिबिनाय बावहरनाय थाबाय। जोबोद खस्थ'नि गेजेरजोंबाबो जोङो दिनै हाबायाव माने नुजाफैथारदों। बोथोरनि जामेला, बिथिंजाय खुदियाफोरनि लोमजानाय, थेवब्लाबो जोंहा जेम्स फंबायजों माबा मोनसे आगोलनिफ्रायनो गोरबो आरो गोसोनि सोमोन्दो दं नालाय, बेफोरखौ नेवसिनानै जोङो हाबायाव नुजाफैथारबाय। नुजानानै आङो थारैनो गावखौबो गोजोननाय मोनदों। जोङो नैबे कालचार मुलुगाव, सावथुन मुलुगाव गिबि आगान होजेननाय, माने जों सानैबो माने आगान होजेननाया जयै जाजेनदोंमोन आरो जिउआव 2014 आव। बेनिफ्राय जोङो जयै 2015 आवबो मोनसे खालामबावदों जिनिर फिन। बेनिफ्राय बोथोर आरो सम थासारिजों आरो न'खरनि खायसे थासारिफोरजों गोरोबनो थाखाय जोंनि लामाया गावबा गाव डाइभार्ट जालांदोंमोन। बिनि लामायाबो गुबुनजों, आंनि लामायाबो गुबुनजों। थेवब्लाबो बिबो कालचारखौ नागाराखै, आंबो कालचारखौ नागाराखै। आंबो दाबो नांथाब नाजानायनि गेजेरजों बानायबोगासिनो दङ आरो बानायबाय थागोन। दा गोथार जुलि होनना बुङोब्ला माने जुलिजों लोगोसे रंजानायबो थाफायो नालाय, बिदिथ' रंजाहोनो हानाय आंनाव माने गुन गैया होनजायो। ना मोसानो रोंगौ, ना रोजाबनो रोंगौ, बिदि आंनाव गुन गैया। आङो बेखौल' बुंलांनो सानो, जा फंबायनि इयुन संसारा जाहाथे दिनैनिफ्राय जागायनानै खोब इसोरनि बोर मोननानै सोरांनि लामाजों जेब्लाबो दावखोलांबाय थानो हायो। अनलायनायनि बान्दोजों जाहाथे जिउनि जोबथि आगानसिम सानैबो दावखोलांबाय थानो हायो, बेखौनो आङो आफा इसोरनियाव आरज गाबबाय। जाबाय, बाय। गोजोननाय थाबाय आदा। आरो जों दा सानैजों मोनसे स्क्रिप्ट बानायनाय दंबयो, जोखोम रिटार्न। आं सम मोनोब्लानो बे फिल्मा जागोन। सानैजों रायज्लायनानै जों मोनसे लिरना दोनबोदों। आं सम होनो हायाखै, बे जायोब्ला आरो धामाका जागोन आरो। दाथ' आदाया बानायगासिनो दङ, गिदिर गिदिर प्रडिउसारफोरजों मोजां खामानि मावगासिनो दङ। दा जोंनि बाक्सानिफ्राय जागायनायनिफ्राय दिनै टपआव दङ, प्राउड फिल खालामो आं। सानैजों स्टार्ट खालामनायनिफ्राय दिनैसिम टपआव दङ, प्राउड फिल खालामो आङो। जोबोर भगबानाबो जोंखौ नायफिनदों। दिनैबो जों जेब्ला फिल्म स्टार्ट खालामदोंमोन, बै खालि भगबाननो जों साथि सावदोंमोन ना, अखा हादोंमोन सानदुंआवनो। मोनसे भगबाननि प्रुफ माने सानदुं गोसायावनो अखा हादों। बेनिफ्राय जोंनि फिल्माबो ओरैबायदि साक्सेस जादों जोखोमा। आरो दिनैनि बे आंनि गोथार जुलियावबो दुनियायाव अखा हादों, नाथाय मोनाबिलिनि समाव अखाया हायासै। जोबोर गोजोननाय थाबाय। लोगो मोनगोन जेब्ला आंबो समा मोजाङै फ्रि जायो, थाबैनो लोगो मोनगोन। बाबु एक्टर जाथारबाय जोंहा बाबुआ, बे जाबाय पंकज आदानि फिसाला। बाबु गोजोननाय थाबायलै। आरो बाजैबो फैदो, गासैबो फैजोबदो फेमिलियानो। रोजा रोजा साबायखर थाबाय।